जोंना बिराद स्टेन्डार्ड सासे डिरेक्टर दङ बिथाङा दासिमबो समानो गैया ओंखायनो गामसा गाननानै बिराद मोजाङै दं जिरायनानै जों बरिया हो मादै टेनसन लानाङा आं दं सिन्था खालामनाङा बुजिबाय बिराद खाथ्रा बुस्थु एसेथ' माथो हरनो हायो समबो गैबावामोन हाय सम गैथ'आ बिराद बिजि जों शुटिं लागासिनो दं आंबो हेन्डसामब्रा सोरनिफ्रायसो साबसिन मोनलाय आंलाय सोरबाय अबेसिम दं मानसिया अबेसिम दं मानसिया ओइ नै शुटिं नायगासिनो दङ बरिया सोब्बां सोबावरबाय ना नोंखौ गथ' मिथिखा नुबाय बिराद दम दे रलिं बिथाङा एकदम न'आव दं नामा नायग्रो सासे मोजां डिरेक्टर बिथाङा दासिमबो दं एकदम बरिया बिराद मोजाङैनो दङ गामसा गानलायनानै डिरेक्टर बिराद मोजां फैदों एकदम ओरैजाय शुटिंआ सोलिगासिनो जोंना नै ओरैजाय नाहरदो ओरै आरो जाफिन जायाखै गासिबो मारिया फैफैगोन एसे जों नोंगे मेकआप नोंगे मेकआप आर्टिस्ट होनो जोंनि हाय जोंनि गे शुटिं सोलिदों एकदम मोजां जोंनि इउटुबार दङ गे नै बिथांगे भद्र इथांगे जोंनि एकदम मोजां केरेक्टार मोनो बेखौ जोंनि केमेरामेन एकदम बिराद स्पेलिस्टखा जोंनि खाथ्रा बे बुस्थुखे जोंनि जोङो मानिगे बेखौ बे जोंनि बस बेखौ फोरोंगासिनो गे जोंना सासे दङ बिराद डेन्जार बुस्थु बेखौ जोंनि गे एकदम सिनायगे बे खाथ्रायै दै जोंखौ सिनायगे गासिबो सिनायगे बेखौ ना गोजोननाय थाबाय जोंनि फेमास एक्टर जोंनि सोरां नार्जारिंगे जोंने लोगो मोनदोंगे नैगे एकदम बरि एकदम फेमास एक्टर इयो दे मोजाङै खबर दे खबरा दा मोजां बोनो थानो दे दै बरिसे शुटिंखौ मोजांखौ खालामदोंगे नोंनिगे देगे एकदम गोजोनगे थागोन दे जों गासिबो दोंनिगे एकदम गासिबो नै जोंनि सोमदोन बिथांगे जोंनिगे एकदम गासिबो माबा माबि दोंगे एकदम बिराद खाथ्रा बुस्थुगे बियो एकदम बिथांगे बे बुस्थुखौ मानसि गावगांगे बिदि एकदम गिनांगौ के बिदि आरो Kamera. Siko. Gitar ni sinau. Gitar ni sinau. Lihat. Rồi bे बुस्थुखौ लाफानोबा नों नैबे मोनसे सिनखौ नायफैग्रोलाय लाबोलाय बैनि माबायाव लाइट होनांगोन Iya, coba kira. Kuncinya lagu ini gimana dulu? Boriya, boro aja. Oh jadi sound lo juga background lo. Buah hati hari-hari. Wah, sunlight ko naganda mo jang nunggu tayo hogan tayo. Photo shoot kam ni ko, Ernahar. Boro aja. Boriya, boro aja. Oh, mana? Orang kalau fikir kita tuh already push langsung kayak gitu. Ang sih nuruk simbol kalau kalamane. Action! Boriya, boro aja. Asyik mana dikai deh simbol. Teng, teng, teng.
बर' आइजोनि उवालाव माइ सौनाय संनाय आखाइ दाना दाना ना बेखौ बिदि लाला बेखौल' जोंनो नांगौ मोनसेखौल' दाना बेखौ माबा लादोलाय साथा फेदे बेसरा दै बारा बेखौबो साथा फेदे खोनालै मोखां बेखौ सानगोन आयौ आयौ मारै एफा खाथि खाथि लाबोखो मारै मोनगोन जाबायब्रा रां हा बिउ गोजा बेखौनो नायदोब्रा र' बर' आइजोनि उवालाव माइ सौनाय आखाइ औवानि हासिब हमनानै सिथ्ला सिबनाय आखाइ मिथिबाय खाथियाव बिसोर जिरायना थानायाव बिसोरथ' गोमोनासो दं मिथिबाय माबामोना ओरैथ' गोलावखौनो खोमालै एसे फ्रियाव गेलेनि मानसि फ्रियाव बेखौनोथ' सानदों आंबो औ बेलेग सिन दंबा फिसानो सोरांजों बिजोंनि रमान्टिकफोर दंब्ला गोदान न'आव दानहैसै हजों आइयो मोजां हाना गेजेर खन्द'आव कलेज स्टेसन दंबा कलेज ड्रेसाव दङ होमबालाय बेयाव दानखादो अ दङ दङ माने रमान्टिक सिन दं आरोना बे दङ दङ बेखौ आं मा सानदों मिथिबाय बे रायलायनायखौ नों नायनांगौब्ला एसे माबायदि जायाखै दानफिनदो जा दानफिनदो जा बेलेगखौ साफायनायलाय बेजों खेबना होनांगौ नै बे बेलेग मबाइलनि मोननाय नङा ना इजों खेबबा लागोन आरो लावजों खेबबाय मोजां खेब सिमर जेबो जाया दे र' हरखालाय आरोबाव ओरैजाय एसे ओरैजाय देफिनबा बेजों ला होमबासो केमेराजों माबाया महरा नुजागोन गंसे लांनो हागौमोन सोरबा नोंथांना दंना गैया औ नोंथां ब्लग जोबनायनि बेखौ लाथ'दो स' जोंनिगे शुटिंआ जोबलांगे बिनिगे जोङो सोमदोन आरो नार्जारिंगे जोंनि बुङो थांगोनगे आरो जोंनि ओंखाम जानांगो आरो दा बिष्णु जेंगाव दोंगे जों साथामगो ओंखाम जानो थांनोगे दानिया जों बिदिजाय गासिबो जोंनि शुटिं पिकआपबो दिनैनि थाखायगे गासैबो जों जयै जयै रुजु रुमुयै रायजो जानांगे हाय गाइस स' जोङो गासैखौबो नोंखौ सेलफि लादो सानदों जोंनि समायना समायना सिख्लाफोरनि अयनो संनाय दङ जे जों थांनो हाय बुंनोसै जोंनिखे बेखौबो सिनायखायोना बेखौबो सिनायो अ आदसा